बे समाव मोनसे गोनां रादाब नोंथाङा सासे फालांगिरि नामा नोंथाङाबो सासे फालांगिरि एबा गलादार नामा जुदि नोंथाङा सासे फालांगिरि एबा गलादार नैबे रादाबा नोंथांनि थाखाय फालांगिरि एबा गलादार नोंथांमोन जुदि नोंथांमोनहा दासिमबो ट्रेड लाइसेन्स बानायाखैब्ला थाबैनो बानायदो जुदि नोंथांमोनहा फालांगिरि एबा गलादारब्ला ट्रेड लाइसेन्स बानायनाया जोबोद गोनां बे खेबनिफ्राय नोंथांमोना न'आव जिरायनानैनो ट्रेड लाइसेन्सखौ बानायनानै लानो हासिगोन नंगौ माखासे मिनिटनि गेजेरावनो नोंथाङा ट्रेड लाइसेन्स बानायनानै लानो हागोन माबोरै न'आव थानानैनो ट्रेड लाइसेन्सखौ बानायनो हागोन नैबे रादाबनि गेजेरजों नोंथांमोना आबुङै मिथिनानै लादो न'आव थानानैनो सेवा सेतु पर्टेलनि गेजेरजों ट्रेड लाइसेन्सखौ बानायनो हागोन नोंथांमोना सेवा सेतु पर्टेलाव हाबनानै रेजिस्टार टेब थुनांगोन बेनि उनाव आबुं मुं मबाइल नाम्बार इमेल आइडि आरो पासवार्ड बायदि गोनां आयदाफोरजों रेजिस्टार खालामनांगोन बेनि उनाव आरज गाबगिरिया लगिन टेबआव क्लिक खालामनानै फोरमान बिलाइफोरजों लगिन खालामनांगोन बेबादिनो फारि फारियै मोनफा मोनफायै बिथोन होनाय बायदि खालामलांबाय थाब्लानो नोंथांनि आरज गाबनाया आबुं जागोन ट्रेड लाइसेन्सनि थाखाय आरज गाबनाया जाफुंसार जायोब्ला SMS एबा इमेलनि गेजेरजों नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिगोन आरो आरज गाबगिरिया ट्रेड लाइसेन्सखौ ARTPS पर्टेलनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन बिसि फिसायनि गेजेराव जेंना गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय जुलिनि जेंना साख्रि मोननो हायै हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन